जोंनि 32 नं भेरगाव समस्ति आरो भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव नैबे खासियासुबा PCDC बेवहाय भारत सरकारा जिहेतु दिनै 20 नभेम्बरखौ आवास दिबस हिसाबै फालियो बेजों लोब्बा लाखिनानैनो 2021 आरो 22आव जोंनि समस्ति एबा जोंनि ब्लकआव जेसेबांखिनि PMAY न' फैदोंमोन बेखौ प्राय लुफुंजोबनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बिदिनो नैबे बुद्राहाबि गामि खासियासुबा PCDCनि बेवहाय जोङो गंनै न'खौ बेखेवनानै होनाय जादों एबा जाय मोनगिरि बा बेनिफिसारि बिथांनो जों बे न'खौ गथायना होनाय जादों आरो बेखौ कमप्लिटलि PMAY न' बानायनायनि थाखाय जिखिनि गाइडलाइन दङ बे गाइडलाइन बायदियैनो बानायनाय जादों आरो जोंनि डेभेलपमेन्ट ब्लकनि BDO बिथाङाबो नायगासिनो थायो तदारक खालामो आरो जोंनि PCDC चेयारमेन बिथांमोनाबो बे न'खौ लुफुंनायखौ नायो आरो बेनिफिसारि एबा जायफोर न' मोनदों बिथांमोनाबो जोबोद कअपारेटिभ बिथांमोनाबो जायखिजाया न'आ जाफुंनांगौ बेयाव दङ बे हिसाबै जोंनि समस्तियाव जेसेबांखिनि न' सेंसन जादों बेयो फ्राय जाफुंनायनि लामायावनो दङ गोबाङा खिन्थु न' मोनाखै बिथांमोनाबो जोबोद माने गाज्रि मुं सुदों बिथांमोना जायफ्रा क्राइटेरियाव गोलैगोन बिथांमोना मोनगोन आरो बिनि थाखाय जोङो बिथांमोननि जि तथ्यपाथि एबा डकुमेन्टस एबा फोरमान बिलाइ बेखौ जोङो लागासिनो दङ मानो होनना बुङोब्ला भारत सरकारा मोनसे थांखि लादों 2022 मायथाइनि गेजेराव जायफोर दुखिया एबा गोरिब श्रेणिनि मानसि जायफ्रा न' गैया बिथांमोना न' मोनजोबनांगौ आरो बे दुखिया जायफ्रा न' गैया न' गैजायै बा न' बानायना लानो हायो बिथांमोननि जि तथ्यपाथि लानाय बा डकुमेन्टस लानाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आङो नैबे मिडियानि गेजेरजों खावलायगोन सोरबा जुदि बिदि डकुमेन्टस एबा तथ्यपाथि होआखैब्ला गावबागाव PCDCनि चेयारमेननि गेजेरजों जाहाथे ब्लकआव बे नांगौ डकुमेन्टसफोरखौ थाबैनो गथायो आरो डकुमेन्टस गथायाब्लाथ' बिथांमोना मोननाय नङा आं बेखायनो खावलायगोन सोरनिबा बुंनायाव ओरैनो फासयना थायालासेनो जों धोरोम हारि राजखान्थि जों जेबो नायाखै जाय दुखिया मानसि मोनथावना बे मानसिनोनो जोङो न' बानायना होनो थाखाय जों थियारि बेखायनो डकुमेन्ट साबमिट खालामि बिथांमोन सोरबाफोर दङब्ला न' गैजायै बिथांमोना जाहाथे थाबैनो डकुमेन्टसखौ साबमिट खालामो आं बेखौ खावलायगोन गोजोननाय मोन्दों जाहाथे न'आबो बनायनाया जोबोद मोजां जादों आरो जों माइ मिस्ट्रिफोरजों एसे हेल्प होदो आं बहुत साबायखर होदो आरो जाहाथे मोजां जानायखाय आं बेखिनिखौनो बुंबाय जों मोजां नांदो न'आबो मोजां जाथारदो बेनिफ्राय गोबां माने दिननिफ्राय थानो थाखाय नोंथांमोननो गथायनो हाबाय औ दे मा होनना बुंगोन बे समाव जों दा बे न'खौ मोननानै मोजां नांदों न'आबो समायना जाथारदों मथा मथे जादोंबो दा जों गोसो खुसियै जों दा बे न'आव थासिगोन